लोगोफोर दायो जों थांनो नागिरदों बियार गार्डआवनो भैरबकुन्द'आव थ' लोगोफोर आंजों दायो माने भुटाननिनो आरोना बिसोरो ओमफ्राय दा बिसोरखौ लोगो मोनबाय आङो थ' लोगोफोर दायो दंफैयो आङो अरुणाचलनि नैबे हाजो गावख्लाबनाय आंनि उनथिंजाय नुदोंना बेवहायनो बिराद माने बर' एलबाम शुटिं लाफैयो माखासे मानसिफ्रा ओमफ्राय बे एरियाखौ अरुणाचल होनना बुङो आरोना जोंनि ओरैजाय माजबाटनिफ्राय फैयोब्ला बिसिमहालागै बारा गोजान जाया 26 किल'मिटारसो जागोन ओमफ्राय जों दायो माने भुटानाव थांनो नागिरदों आरो भुटानाथ' खुलिबाय होनना बुंदों हाबनो मोना मोना नायनोसै ओमफ्राय भैरबकुन्द'आव थांगोन एसे बियार गार्डआव हैलाबायनोसै नङा होमबा नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ आंजों लोगोआव दङ पार्टि अन दा रड साइड बेबो ब्लग बानायदों दिनैनि ब्लगा एसे आलदा जागोन आरोना बहाय नै बैथिं आसोला इन्ट्र लागासिनो दङ पार्टि अन दा रड साइडआ ओमफ्राय बैनाय दंफैयो आरोना जे देक्सनि बैनाय नै बङाइगावनिफ्राय ना आदसा बाक्सानिफ्राय नै मा जाबाय ना जाबाय ब्लगा जाबाय जाबायमोनलै जानायालाय ओमफ्राय थांसै थ' थांसै गार्डआव हैनोसै औ ना माबाफोर बुंबावगोन बुंनायालाय माथो बुंनो आङो बाट बेनोसै नायलांनो हागोन आदसा भैरबकुन्द मोनफैबाय भैरबकुन्द नै नायनो हागोन लोगोफोर कालार फुनजोब्बाय आरोना बिराद मोजां नुदों दालांखौ बेहायनो जानुवारियाव 1 जानुवारिफोराव पिकनिक जानो फैयो नैफ्रावनो जायो आरोना ओरैजाय भुटान आरो ओरैजाय अरुणाचल जों दा गेजेराव दङ दायो भैरबकुन्द मोनफैबाय लोगोफोर भैरबकुन्द दलां गोबाव जाबाय फैया ब्रिज होनना बुङो बेखौ ब्रिज भैरबकुन्द ब्रिज मोनफैबाय जोङो दायो ओमफ्राय बेरायनोसै आरोना भुटानाव नायनोसै हाबनो होयोना होआ लोगोफोर नैबेहाय माने चेक खालामो आरोना आरसि होलांबावनांगौसो डकुमेन्टस बे जाहैबाय जोंनि इण्डियाननि आरोना गेटआ इण्डियाननि गेट बियो नायनो हागोन ओमफ्राय बे डकुमेन्ट चेक खालामो आरो सिङावबो भुटानावबो हाबनोब्ला भटार आइडि नांगौ भटार आइडि अरिजिनेल लाना फै सोरबा दायो फैनो गोसोब्ला ओमफ्राय थाव सोनो होआनो आरोना दायो जोङो गेटआव दङ बे जाहैबाय इण्डियाननि गेट नायनो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय सिङाव थांबाथाय भुटान दसे थांबाथाय भुटान मोनबाय ओमफ्राय जों दायो दसे बेरायना फैनोसै आरोना हाबनो होयोनो 2टासिमल'सो टाइमा 2टानि माबाफोरा गैला हाबनो मोनला 20 है सीरियल नंबर आपको बोलिए 20 ना ओके थैंक यू ये है मेरा
थ' लोगोफोर दायो जोङो माने भुटानाव मोनफैयो आरोना नैबेनो भुटाननि गेटआ ओमफ्राय सिङाव हाबनोसै भैरबकुन्दनि भुटान बेयो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय नैबे भटार कार्ड चेक खालामो आरोना आइडि प्रुफ लाना फैगोन नोंथां लाना फैनांगोन दायो आङो माने भटार कार्ड होनोसै भटार कार्ड होनानै जों सिङाव हाबलांसै आरोना थाव सोनो सानदोंमोन खिन्थु होनाय नंला थाव सोनो सारि साखा लाना फैब्ला हाबनो मोनगोन आरोना नोंथांमोना बाइक लाना फैब्ला माने सिङाव सोहोआ दायो बाइकखौ जेडिएक्सआ नै दायो आइडि प्रुफ होसिगोन ओरै हाबलांसै दसे गिदिंना फैनोसै मादि जानानै दङ 3 years के बाद आज आने मिला इधर 3 years थ' लोगोफोर फाइनालि जों दायो माने भुटान गेटनिफ्राय सिङाव हाबबोबाय आरोना ओमफ्राय बाइकखौ जोंखौ सोहोआसै जोङो दायो माने थाबायनानै फैदों थाबायनानै थांनांसिगोन आरोना ससेनो बारा गोथौ हाबनो मोना बिदिसो माने भटार कार्ड लानानै फैनांगौ भटार कार्ड लायाबा मोना हाबनो अरिजिनाल लाना फैनांगौ भटार कार्ड आरो टाइमा 2टासिमल'सो दायो बर्थमान 2टासिमल'सो एलाउड आरोना 2टानि उननिफ्राय माने हाबनो होला आरो नैबेहाय मोनसे चेक दंबावो नैबेनिमोन आरोना डिपुआ बेनो डिपु ओमफ्राय उननि बेक साइडनिथिंनिफ्राय बिदि नुयो आरोना गेटखौ जों दा ओरै सिङाव हाबलांसै भुटानाव र' बियार गार्डआव लांसै एसे खननैसो गार्डआवनो गार्डआवनोलाय गार्डआवलां 3 बोसोरनि उनाव दिनैसो फैनो मोनदों 3 बोसोरनि उनाव ना फाग्ला जोंनियाव खामानि सोलिबावा बारा नैबेखौ आरो बेहाय एन्ट्रि खालामबावनांगौनो जोङो माने गेटआव खनसे एन्ट्रि खालामना फैखांबाय आरोना ओमफ्राय सिङाव हाबलांसै जोङो थ' लोगोफोर जोंनि भटार आइडिखौ लाखिजोब्बाय बेनिफ्राय दायो गावसिनि मोनसे कार्ड हरदों आरोना बेरायनो थाखाय टेम्परारि ओमफ्राय बेयाव जोङो नैबे फिसासो बारा गिदिर नङा जोंनिया भैरबकुन्द'आव खाथियावनो आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट गोलैयो बेनिफ्राय जों थांसै जों दायो बेरायनोसै आरो ससेनो ओरैजाय बारा गोथौ नङा बिथिंजाय फिसासो टाउना नैबेहायनो जोङो बियार गार्डआव मोनबा 1 जानुवारिबाथाय बेफोर बर्थिक जाजोबो आरोना बेरायनो फैनायफ्रा ना आं फैफेराखैलै 1 जानुवारि जोङो भुटान मोनफैबाय आरोना लोगोफोर नैबे बिसिनि मनेस्ट्रि इयो मनेस्ट्रि इयो फिसानो मन्दिर ओरैनोथ' बांसिन बेहाय गार्डआवनोल'सो फैखायो मानसिफ्रा जायगायानो माने गार्डआवनायनिल' आरो नंगौना नङा हा गार्डआवनायखौ मिथिथ'आ आं जायगाया खालि गार्डआवनायनिल' बेहाय गारखोनायनिल' आरो बेरायनोबो फैयोब्रा बेरायनो फैयो फैनायालाय होमबाबो गार्डआवनायनि थाखाय एसे खम आरो बेसेना बारा लाया 60फोरल'सो लायोमोन सिगाङावथ' 60 40ल'सो लायोमोन दा बेसेबांसो लायोथाय गार्डआवगासेयाव र' नायनांगोन दा सोंना नायनोसै बोसोरथामनि उनाव दिनैसो हाबफैनो मोनबाय लकडाउननि उनाव मोजां नांदों आरोना फिल्डखौ एसे ओमफ्राय गरम दिनै बिराद गरम सान्दुं बिराद गोसा बारा मानसि फैथ'वाखै आरो गावसिनि मानसिल' दङ दायो माने फुरा चेक खालामजोबो ड्राइभिं लाइसेन्सबो नांगौ आरसिबो नांगौ आरो बेजों लोगोसे भटार आइडि नांथारगौ आरोना मास्ट बि इम्परटेन्ट नोंथांमोना लाना फैबानो जाबाय भटार आइडिखौ लाना फैथार भटार आइडि अरिजिनेलखौ लाबोनांगौ नङाबाथाय हाबहोआ जों माबा एयाय सिगाङाव माबा गार्डआवमोनलै दंना गैलाथाय नैबेहाय लोगोफोर माने फेस्टिभेल जायो आरोना मालाबा समाव ओमफ्राय जों दा बेहाय खुलिदोंना खुलियाखैथाय हटेलबो दंमोन बेहाय डान्स क्लाब माबा माबि दंमोन नैबेहायनो बे बिल्डिङाव हरबो थाफैनो हायो बेहाय गोसोबा नै कन्टेक्ट नाम्बार होखानाय नैलाय बेयाव माने क्लाब आरोना क्लाब बायदि मोसानायबो जायो ओरै सिङाव फटक नामा थ' लोगोफोर आंजों दायो माने भुटाननिनो आरोना बिसोरो ओमफ्राय दा बिसोरखौ लोगो मोनबाय आङो आप लोग यहाँ पर ये ड्रेस किस लिए पहनता है ये आप लोग का लामा का है ये अच्छा तो इसको लगा के आप लोग पूजा करना पड़ता है अच्छा सिर्फ लामा लोगों को पहनना लो है ठीक है थैंक यू हाँ थैंक यू ठीक है माने 3 इयार्सनि उनावसो दिनै हाबफैबाय आरोना जोङो भुटानाव ओमफ्राय दायो ओरैजाय बेरायनानै देखायनोसै नोंथांमोननो भुटाननि नाम्बार प्लेटखौ नायदो गोजा माने टाउना बारा गिदिर नङा आरोना फिसासो ओमफ्राय जों बारा बेरायथ'ला थाब थांफिनसै 2टायावनो बन्द'नो ओमफ्राय नै बेखौ फिदिंनो हायो आरो बेखौ फिदिंनो हायो लोगोफोर
साननायफ्रा फुरा जायो बेखौ फिटिंबा ओंखायनो फिटिंबाय आं खनसे नैबे ड्रेसखौ मोजां नाङो गोजां बोथोराव भुटानाव फैनानै 3 इयार्सनि उनावसो फैदों जोङो भुटानाव ओरैनो लकडाउनखाय हाबनो होखायाखैमोन दिनैबो भटार आइडि लाबोनायखायसो हाबनो होबाय आं सोंहरखादोंमोन आरोना लोगोफोरनाव थ' लोगोफोर नै बेखौ जोङो चेन्ज खालामनानै माने जोंनि इलेक्सन कार्डखौ लानानै थांसै जोङो भटार आइडिखौ जोङो इन्डियाननिखौ लानानै थांसै आरोना जों दिनै इन्टारनेसनेल भुटान बेरायना फैबाय टाइमखौ नायनो हागोन नोंथांमोना माने 2टासिमल' अन जायो आरोना माने 2टा बारबाथाय हाबनो होआ जों दायो नैबे कार्डखौ नोंथांमोना नुदोंना भुटाननि इयो माखासे माबा माबि आखराव लिरदों जों फरायनो रोंला बेखौ ओमफ्राय जों दायो बेखौ एक्सचेन्ज खालामनानै भटार आइडिखौ लानानै थांफिनसै आरोना दायो बारा मानसि फैथ'वाखै माने बेरायनो दाखालिसो अपेन खालामदों नालाय नांसोखौ सुब'आव थांबो सुवा सिगाङाव भुटानखौ इन्डियानाव सिगाङावसो थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि रायज्लायनायखौ माने बिदि जादों साननो हागौ आरोना आं दायो माने भुटानावसो दंफैयो नायनो हागोन नोंथांमोना आंनि उनावहाय गेट नुदों बेयो माने भुटानसो आं दायो उदालगुरि डिस्ट्रिक्ट जिनाखि भुटान बेहाय दंफैयो आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बारा गोजान जाया भुटाना बेहाय दंफैयो दायो थ' लोगोफोर दायो जोङो माने भुटानाव गारदावखांबाय गारदावनांगौखिनिखौ ओमफ्राय दायो थांसै आरोना बाइकखौ बेयावनो होनदोंमोन हेलमेट दंना गैलाथाय नायनोसै र' हेलमेटखौ दङ हेलमेटाबो दंनायालाय बेनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना बेनो आरोना भुटान गेटआ दाखालिनिफ्रायनो खुलिबाय ओमफ्राय दिनैसो फैदों जोङो थ' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्टआव सोंनो हागौ आरोना भुटान हाबनो थाखाय मा मा डकुमेन्टस नांगौ होननानै जोंनि इन्डियाननि भटार आइडि नांगौ अरिजिनेल कपि लाना फैबानो जाबाय बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स बेनिफ्राय नोंथांमोना आरसि फुरा लाना फैजोब जोंनि इन्डियाआव फार्स्टआव चेक जागोन बिनि उनाव भुटानाव चेक जाबावो आरोना भुटानाव बिदिनो आरसि सारसि नांलाया भुटानाव जास्ट माने भटार आइडि लाना फैबानो जाबाय आरोना नोंथांमोना स्केनिं खालामना फैना अरिजिनेल खालामना फै होमबानो हाबोगोन आरो बेनिफ्राय दायो माने थाव सोनो होथ'वाखै थाव सोनो एलाउड होथ'वाखै आरोना 4 साखा लाना फैयोबा सोनो होगोन आरोना गंब्रै 4 साखाखौ माने हाबनो एलाउड होयो लोगोफोर दायो माने भुटान थांना फैबाय आरोना ओमफ्राय दहाय लामा ससेयाव बाइकआ नैबेयो ब्रेक सुआ जामजोब्बायमोन नालाय अरथेबाय थानायमोन हाजोनिफ्राय ओंखारख्लायनायाव लागायनांसिगोन दायो उफाय गैला मोनहैलायबायमोन माथो लोहा লাগিয়েছে পুরা শাসন এখন গরম হয়েছে কিমান বছর হল ইয়াত কাম কৰাটো 5 বছর হ্যাঁ 3 বছর ঘৰটো ইয়াৰে না উদালগুৰি না বাহিৰত ইয়াৰে কি জায়গা টিনাৰে ন गारदावबाय ना गारदावासै हा मोनसे कमेन्ट खिन्थानो फैलाय मा कमेन्टलै दा बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय